खुलुमबाय बिथोरनियाव चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखाबाय, साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। हायनारि गामियाव एमएलए जयन्त बसुमतारी आरो एमसिएलए अमर बसुमतारीया नुजाथि हैदों, जायगाखौ नायगिदिंहैदों। बिजेपि राजखान्थि हान्जानि गोख्रों मन्थ्रि भुपेश कलिताया बिपिएफ आरो बिजेपि एलायन्स जादों बुंनायखौ खेंफोरथि होदों। बिजेपि हान्जाया बिपिएफ हान्जाजों जेबो सोमोन्दो गैया। बिजेपि हान्जाया इउपिपिएल हान्जाजोंसो एलायन्सआव दङ। 28 नं गसाइगाव आरो 58 नं तामुलपुर बियाबखौ इउपिपिएल हान्जानोनो नागारना होदों। सालबारियाव गोमानानै थानाय सेंग्रानि गोथै देहा ओंखारदों। नावनि फाथ'रिड मुंनि जायगायाव बुथारग्रा साथाम दुथांखौ पुलिसआ खाबाय। जगद्दिन रामसियारिनि हेंथायै एम घनश्याम दासनि खौरां मेल। आसामनि दाब दाब जायगायाव गासै सा 36 नंखाय टेट फोरोंगिरिखौ आसाम पुलिसआ खानो हाबाय। बिटिआरनि बयनिख्रुइबो समायना साब सिखोन गामि हायनारि। बड'लेण्ड कार्टेट डु एस'सिएशननि बानजायनायाव सानथामनि ट्रेनिं केम्प हाबाफारि। एपिसिसिनि बिबुंथि गजन मोसाहारि बिथांनि खौरां मेल। बिपिएफ दोलो मित्रजों दंफायो बुंनाय रावा हाग्रामा महिलारिनि गिनायनि रावसो। गावनि दोलोनि सोद्रोमाफोरखौ गुबुनाव बास्लाय जानो गिनानैसो हाग्रामा मिसलिया बाथ्रा बुंदों। बे बाथ्राखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बिबुंथिगिरि गज मोसाहारि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। मिसिनार एस'सिएशननि बानजायनाय जरनाय दासाकुकार भइस अफ मिसिंनि सिंगिं रेली श'ड खुंगोन हाबाफारि खौरां मेल। उफ्रा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस दोलोआ बिजाथि फोसावबाय। हरखाबै फेसबुक, इनस्टाग्राम, वाट्स आरो मेसेन्जार बन्द जानायनि थाखाय बिलोमा मेसक्युकिंआ निमाहा बिबाय।